इंग्लिश नि स्टूडेंट रखनो बरक नाइथाथक के जोंनो मसाइ थुनुगन बागै चिनर तेकिसा नगराय फाइसो फैखा एटुको एकटा चिनि मिन्टु देबबर्मा महाशय बनोबा बिनि आचक थायो आचकनानि बागै कय जाव हामबाय angkai thai जों तेइसा खनालाय फियाना थाखै सामनाय फैखा आरो सामबुं खनाफिनाय तेइसा कक इंग्लिश नि स्टूडेंट रखनो बिसिं बिनो बरकनो तेइसा कयो बरक